50% share ama datibo. नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा नों बेफोरखौ माबोरै खोमादों आंनि अननायाव अराय समनि थाबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फैगासिनो दं थैसाम 2 आबुं बर' सावथुन आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि नंगौ आरएन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं थैसाम 2 आरो बे आरएन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामदों बेनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफागुरि इउनिभार्सेल स्टुडिय'आव आरएन फिल्म प्रडाक्शनजों सेबखांजानाय थैसाम 2 ट्रेलारखौ दिनै बेखेवनानै होयो बे बेखेवनाय हाबाफारियावनो फावखुंगुर राबि नार्जारि गुरु पबित्र गेमस्रि दैमारि आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन फावखुंगुर बिथांमोना बाहागो लायो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आगस्त दाननि फैगौ 30 अक्ट'खालि थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ गुबुन गुबुन ओनसोलफोरनि सिनेमा हलाव दिन्थिनाय जागोन लोगोसे दुर्गा फुजा लक्ष्मी फुजा बायदि गोबां फुजानि बोथोरावबो थैसाम 2 सावथुनखौ देखायनाय जागोन होनना राबि नार्जारि आरो गेमस्रि दैमारि बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायो दिनैनि बे आंनि थैसाम 2 अफिसियेलि रिलिज खालामनायाव नुजाफैनो हानाय आंनिनो लोगो मिडियानि गुबुन मिडिया नोंथांमोन दिनै नुजाफैनो हानाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय दा दिनै आं थैसाम पार्ट 2 मुभिनि ट्रेलारखौ माने अफिसियेलि लन्च खालामबाय दा नैबे साफागुरि बङाइगाव इउनिभार्सेलाव आं दिनै अफिसियेलि रिलिज खालामनायजों लोगोसे गोबां मानसियानो नुजाफैनो हादों गोजोननाय थादों साबायखर बावनाय थादों लोगोसे दा आं सानो आंनि थैसाम पार्ट 2 मुभिया जितु आङो फैगौ आगस्तनि 30 थारिखआव माने जोङो 9थासो हलाव रिलिज खालामनाय जागोन सिनेमा हलाव बिदिनो जों क'क्राझार बङाइगाव इउनिभार्सेल आरो रङिया टंला मंगलदै गुवाहाटीयाव जोङो पिडिआर सिटि सेन्टाराव होगोन मेट्रिक्स मलाव होगोन आरो ओमफ्राय कृष्णाचारि इटानगराव होगोन दा जों 9था हलाव जों होनाय जागोन बिनि उनावहाय जोङो मार्केटावहाय अफलाइनाव जोङो सेप्तेम्बरनिफ्राय हगारनाय जागोन आरोखि बर' फिल्मनि मार्केटआ थोजासे नङा अब्लाबो बे रबि नार्जारिया गोबाव समनिफ्राय सावथुन मुलुगजों लोब्बा लानानै दं दा बैबायदि रां रुफानि बेलायावहाय थोजासे कालेक्सन जाया होनना मिन्थिसेयावबो आरोबाव मोनसे गिदिर बाजेटनि नैबे थैसाम 2खौ लानानै खालामदों बेहाय नोंहा मा आसा खालामगोन मोनसे नङा आसा खालामनाया बेनो मुभिया जुदि माने मोजां जायोब्ला मोजां क्वालिटि जायोब्ला रायजोखौ जुदि गोजोन होनो हायोब्ला निश्चय जोंनि मुभियाव सोलिगोन आरो कालेक्सनाबो जागोन थांनाय बोसोरावसो जोङो गिदिर बाजेटनि मुभि ओंखारदोंमोन जोंहा बिथां पंकज लाहारिनिनो जांख्रिथायनि थैसाम बिथाङाबो बहुत रायजोनिफ्राय अनसायनाय मोनदों थिग बेबायदिनो आं थैसाम जितु पार्ट 1खौ 2012आवहाय जितु आं थैसाम पार्ट 1 दिहुनदोंमोन बेयावबो आं रायजोफोरनि बहुत अनसायनाय मोनदों दाबो आङो हिउज बाजेटनि बानायनायनि ओंथियानो जाहैबाय जुदि मुभिया जुदि मोजां जायोब्ला मोजां क्वालिटिनि जायोब्ला जोंनि रायजो राजाफोरखौ नायनानै जोङो गोजोन होनो हायोब्ला निश्चय रायजो राजाफ्राबो नायगोन आरो जोंनियाव कालेक्सन नङा कालेक्सना जायो खिन्थु स्टेन्डार्ड लेभेलनि जानांगौ जेनेबा नायजाथाव जानांगौ बयजोंबो अनसायथाव जानांगौ बा जोङो मोजां टेकनिकआव गोदान आपग्रेड टेकनिकआव खालायोब्ला जुदि सिनेमा बायदि जायोब्ला रायजोफ्रा अनसायगोन आरोखि बे हिसाबै कालेक्सन जानायखौ आं आसा खालायो आरोखि बेसेबांसो बाजेट लानानै खालामनाय जादों बे थैसाम बाजेटआथ' ओरैनो जोङो दासिम 60L प्लास थांबाय आरोखि दा जोङो प्रमसनाव दंबाय थायो दासिम जोंनि बाजेटआ आं जितु बाजेटखौ लादोंमोन 40-50 लाखसनि गेजेराव लादोंमोन खिन्थु दा नुनायाव बिनिफ्राय बांसिन थांबाय मथा मथि 60 प्लास जाबाय 60 लाख प्लास जाबाय आरोखि
दा बे हिसाबै जोंना अफलाइनावनो बुकिंआ दासिम आंनाव 15 लाखसनि रिकभार जाना दं आरोखि जिथुनाखि सोरबा जोंनि एरियायावनो चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा बेफोरखौ लानानै जायगा जायगा जोंहा फुजानि सिगांबो देखायो फुजा समाव देखायो बेफोरखौ लानानै एडभान्स बुकिं आंनाव 15 लाखसिम रिकभार जाना दं आरो थेंक इउ निश्चय मोजां मोनदों होननानै बुंनांगोन बे फार्स्ट टाइम नङा आरएन फिल्म्स प्रडाक्शनावहाय आंना मिउजिक भिडिअ अलरेडि मुभि खालामनायनि सिगां मावखांबोबाय स' मोजां एक्सपिरियेन्स दङमोन बेखायनो मुभि खालामनायनि जिहेतु बिथाङा बुंबाय आंखौ अब्लाना आं सानबायखि आंबो बिराद एक्साइटेड जाबाय आरो जिहेतु मोजाङैनो जोङो 2 मान्थ्सनि गेजेरावनो मोजाङै कमप्लिट खालामजोब्बाय शुटिंखौ आरो नै मोजाङैनो मोजां दिनैहाय नोंथांमोना ट्रेलारखौबो नुनो मोनबाय आरो ओमफ्राय थाबैनो रिलिजबो जागोन आरो 30 आगस्टआवहाय दा बे फिल्मखौ नायनो थाखाय रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन खावलायनायाथ' सिगां जेरैबायदि खावलायबोदों थिग बेफोरबायदिनो दिनै जिहेतु आरएन फिल्म प्रडाक्शननिफ्राय जा थैसाम 2 मुभि ओंखारदों बेखौ नोंथांमोना बयबो साखाथियाव थानाय सिनेमा हलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन गिबियावनो आरो बिनि उनावहाय जेब्लानोखि दुर्गा फुजा लोक्षि फुजा बा जेसेबांखिनि अकेजन दंबावो फेस्टिभेल दङ स' बेफोरावहाय प्रग्राम लानाय जायो नालाय जोंना बर'निया मुभि दिन्थिनायनि स' बेयावहाय नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैबानो जाबाय जोंखौ सापर्ट होबानो जाबाय आरो स्पेसियेलि बिथाङा गोबावनि उनाव जिहेतु जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय कमबेक जादों स' बिथांखौ मोजां रेसपन्स होबानो जाबाय सिगां जेरैबायदि बिथांनि मुभिखौ बयबो लैहोर लैहोर थांनानै नायो स' एबारबो बिदिनो नोंथांमोना जोंखौ अनसायगोन होननानै आसा खालामबाय आरो बे सावथुनाव मा रलाव दङ फोरमायगोन नामा एसे बाराथ' आङो बुंजोबनो हानाय नङा नोंथांमोना नङाबा एक्साइटेड जानाय नङा ना औ बिदा बिनानावनि एसे स्ट'रि आरो स' बेवहायनो नोंथांमोना नुनो मोनगोन दे बारा खोन्थाजोबला नोंथांनि बे फाव खालामनाय एक्टिंखौ खोन्थानो हागोन नामा सुंद'यै एक्टिङाथ' आंना एक्टिङा एसे गारमा गाज्रि जानायनिसो माने बिराद होस्रिखावनाय गाबनाय बिदि दङ नालाय नोंथांमोना दा ट्रेलारखौनो नायदो नामाथाय दिनै बिसेस थैसाम 2नि जे ट्रेलार रिलिज खालामदों बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों बिसेस आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो हास्थायदों नैबे थैसाम 2नि गेजेरजों जोंनि समाजावहाय आरो बयबो निस्सय मोजां नायनायनि गेजेरजोंहाय मानसिफोरखौ मोनसे गोजोन होनो हागोन बेखौ आसा लाखिदों आरो बे मुभिनि गेजेरजों जे एक्सनफोर जादों जे रावफ्रा ओंखारदों निस्सय जोंनि सुबुं समाज ससाइटिखौ फोसाबनायाव मोजां बाहागो लादों आं फोथायदों आरो बयबो बेखौ अनसायगोन बेखौ आसा खालामदों आरो बिसेस रबि नार्जारि बिथां जायहा खस्थ' खालामनानै बेखौ दिहुनबाय निस्सय बेयो फिथाइ गोनां जागोन आरो बयबो अनसायनायनि गेजेरजों बे मोनसे मोजां महर फैगोन जिहेतु जों दिनै मोनसेनि उनाव मोनसे स्टेप बाय स्टेप जों थांगासिनो दं बर' हिसाबै बेबायदि मोनसे मोजां प्लेटफर्म गैया दाबो एसेबां मोजां नङा बेखौ जोङो मोजां बेबस्था लानायनि गेजेरजों जोंनि फैबाय थानाय जोंनि जेनेरेसनफ्रा मोजां मोनसे आबहावा फैगोन बेखौ आसा लाखिदों थेंक इउ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन